खुलुमबाय गिबियावनो गासैखौबो जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय थाबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथिफैलायबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो। लिमारिक खन्थाइ जौआलायनो बर' हारिनि गोथार मुवा नाथाय हारिखौ बानायबाय आवा फावा साननायावबो थौले बर' हारि खालामबाय गावखौनो अनागारि सानो बिसोरो जौ नङाब्ला बर'नि हारिमुवा बेरखांथारा खायफा बिदिनो होनो आरो थारमाने बर'आलायनो जौआलायनो बर' हारिनि गोथार बेखौ सानो आरो नाथाय गोथार फोरबोआवबो माब्लाबा माने बेखौनो बाहायो जौखौ नांगौ जायो नालाय बेखायनो आलासि सिबिबाबो जौ नङाबानो जाया नाथाय बियो मा खालामबाय बर'नि हारिमुखौ थारमाने बर'आ थारमाने सानो आरो जौ नङाब्लानो बर'नि हारिमुवानो बेरखांथारा नाथाय लोङै जायै खायसेया आवा फावा जाबाय नङा होमबा बेखौनो आघन दाननि सनाथि फोथारनि समायसारनाय माइ दांग्रि लेर लेर लाबोना सिथ्ला उसिलायनाय अरगा मेरगा मोननि गोसो गोरबो स्रां स्रां मावै दाङै जायो लोङो दुगैस्रां लोबस्रां बर' गामिनि बर' न'खराव मावथिनि सिनाय जानाय थारमाने आघन दानाव जोंनि आबादारिफ्रा माइ फिथाइ दा गायनानै थारमाने माइ फिथाइया मोनो जेनेबा माइ हानानै दुब्लि बारिनिफ्राय हानानै दाहोनाफ्रा अरगा मेरगा मोनहा थारमाने लेर लेर दांग्रि बाननानै लाबोयो मावै दाङै थारमाने बिसोरो दुगैस्रां लोबस्रां गोसो खुसि जायो बेनो बर' गामिनि न'खराव मावथिनि सिनाय जानाय बेखौ बुंदों आरो गोदो गोदाय बेबायदिमोन आरो लैहोर लैहोर दाहोना रुवाथि लावखार बखालि ग्रोम ग्रोम रायजो जायोमोन गोदो थारमाने बर' गामियाव नाथाय दानियासो नोंबाखाय आंबाखाय नोंबा नों आंबा आं थारमाने रायजो जानायानो थारमाने हौवा हिनजाव आरो गथ' सासेल' साथामनि बारायानो नङा दाना बेबायदि अरगा मेरगा दाहोना लालायनायानो गैला दाहोना थाग्राबो गैला बेखौ बुंदों आरो आयौ बेसे समायना आघन दाननि सनानि बिसिना गेलेमनानै थायोब्ला नुयो नोंखौ गोमो गाबनि दख'ना दुब्लि बारियाव नायबाय थाब्लाबो अहाया माइ बारिनि सना बिलाइखौ नायना रंजानाय जोबा मादि आघन दाननि मेहेर गोनां नुथाया बे आघन दानाव आबादारिफ्रा थारमाने लामनानै दोननाय दख'ना बायदि नुयो होनदों आरो सनानि बिसिना बायदि माइया मोननानै लेमनानै थायोबा दख'ना गोमो गाबनि दख'ना बनानै दोननाय लामनानै दोननाय बायदि नुयो आरो बेखौ बुंदों आरो नायबाबो अहाया जोबोद समायना नुथाय मेहेर गोनां नुथाय बेखौ बुंदों आरो सान्दुं अखा नेवसिनानै गायदोंमोन जोसा माइब्रा बाजारावसो फानहैनाङो रांनि थाखाय ब्रा ब्रा जानो गारना दोनथुमनो गारना बेसे दुखुनांथाव बर'नि न'खरा थेवबो लोंनो जानो बावा जौ सेरेब जुवा खेला दानिया फैलायबाय सान्दुं अखा मावनानै नेवसिनानै गायदोंमोन जोसा माइब्रा बाजारावसो फानहैनाङो रांनि थाखाय ब्रा ब्रा थारमाने फैसा थाखा गैला नालाय जोसा माइब्रा जानो थिनानै दोननायखौ माब्लाबा फिथा जानो माब्लाबा जोसाजों सबाइ ओंख्रिजों ज्रोम जानो होननानै थिनानै दोननायखौबो बाजारावसो फानहैनाङो दोनथुमनो हाया आरो जोंनि बर'नि न'खरा बांसिनानो थारमाने थाखा फैसा गैया नालाय साख्रि बाख्रिबो गैया नालाय बेखौनो जानांगौ बेखौनो फाननांगौ बेफोरबो जायो आरो नाथाय थेवबाबो थाखा फैसा गैयाबाबो जौ सेरेब लोंनायखौ जुवा खेला गेलेनायखौ नागारथारा खस्थ'यै मावनाय माइखौबो फाननानैबाबो लोंथारगोन होननानै लोंथारो आरो जुवा गेलेनानै गारथारो बेखौनो बुंदों आरो खन्थाइनि गेजेरजों दा बेखौनो गेलेग्राफ्रा रागा जोंलायगोन आरो खोनाबा गियाननि गुबुन मोनसे मुङा अमृतनि ओंथिया जाबाय सोरगोनि निजोरा सुदेम गियाना सुबुंखौ सोराङाव बोलाङो गियानिफोरा मान सनमान मोनो बे गियानानो सुथुरनि बेरेखायै थुंग्रि दाहाल गियाननि गुबुन मोनसे मुङानो अमृतनि ओंथियानो जाबाय थारमाने सोरगोनि गोजोन सुदेम गियान थायोबासो नों गोजोनखौ मोनो बेखौ बुंदों आरो गियाना सुबुंखौ सोराङाव लाबोयो थारमाने गियानानो सुबुंखौ नोङो सोराङावबो लाबोगोन मान सनमानबो लाबोनो होगोन गियानि सुबुंखौसो जोङो सनमान होआ होनबा मान सनमान होयो
बे गियानानो सुत्रनि बेरेखायै दाहाल थुंग्रि नों सोरबा सुत्रखौ नोङो अननायनि गोदै रावजों नोङो बुरखायनानै लाबोफिननो हायो मोजां लाबोनो हायो होनदों आरो बेखौ गियाना लोगोफोरनि गेजेराव मोनसे गहेना अगियान सुबुङासो दोनो बेखौ खोबथेना गियानादि बालाहामानि गुसु दैमु गाज्रि सुबुङासो फोसावो बिसिनि बिजानु नाथाय बेखौ लानांगोन मोजां सुबुंफ्रा सोदांना गियाना लोगोफोरनि थाखाय मोनसे गहेना थारमाने गाज्रि लोगोनोबो गाज्रि सुबुंनोबो थारमाने बै गियाना लोगोफोरखौ एसे बोनो हायो आरो गहेना जानानै बुंदों आरो अगियान सुबुङासो खायफा अगियान सुबुङा गाज्रि गोसोनि सुबुङा बेखौ खोबथेना दोनो होनदों आरो गियानादि बालाहामानि गुसु दैमु बालाहामायाव जेरै दै गैया नाथाय गियाना गुसु दैमु निजोरा बायदि बोहैयो बिदिनो बोहैहोयो गुसु लाबोयो होनदों आरो गाज्रि सुबुङासो फोसावो बिसिनि बिजानु नाथाय गाज्रि सुबुङा खातारमारि बेखौ उल्था फोसावो होनदों आरो ओइ दुखु नोंलाय बबेनिफ्राय फैयो मालायनि दुखु सुखु गोजोनखौ मानो सिफायो नोंहा मानि हेंथा थायो नों सिथों सिथा सुबुंनि गोरबो सिं सिं मानो नों थाखोमायो आंनि गोरबोआव दुखुआनो हेंथा खालामफैयो नाथाय आं बेखौ होखारनो अराय सानो नाथाय बेहासो बोलोगोरा जेरावबो रागा गोसा खालामफैयो नों मानो आंखौ सोफैनो थारमाने जों आंनि गोरबोआव मालाबा जोंनि गोरबोआव सुबुं माहारिनि गोरबोआव मालाबा दुखुआनो सोफै खालामफैयो आरो थारमाने दुखुआ हेंथा होफैयो नोंनि गोसोनि साननायफोरखौ बेखौ बुंदों आरो जिउ लामायाव दुखुनि लैथोखौ बारख'नो हालिया जिउनि लैथोमा बारनायाव रुगुं नुहुरलिया गोजाव नांबाय दाहाराव गबनांबाय फाखनाव मानोदि एसेबां आनजाद खालामहरो आफा गसाया जिउ दैमानि बालाबारियाव थारमाने दुखु दाहानि लैथोखौ बारख'नो हाया आरो मालाबा समाव जिउ दैदेनलांनायाव जिउनि लैथोमा बारनायाव रुगुं मोनहरलिया नोङो सानस्रि दुखु दाहानि लैथोखौ नों बारबाबो बारख'नो हाया बेखौ बुंदों आरो दुखुआनो सहायनो हाया थारमाने दुखुआनो दुखु आरो सुखु गैया बेखौनो बुंदों आरो दुखुनि लैथो बारख'नो हायिया गोजाव नांबाय दाहाराव गबनांबाय फाखनाव थारमाने बुफ्लेजाबाय आरो दुखु दाहाजों बेखौ बुंदों मानोदि गेरेबनांबाय बेखौनो बुंदों आरो मानोदि एसेबां आनजाद खालामहरो आफा गसायानो थारमाने आनजाद हरो आरो थारमाने सुखुनिख्रुइ दुखुआ बांसिनखा नालाय बे संसाराव बेखौनो आफा इसोराबो दुखु दाहाखौ सहायनो हागोन ना हाया होननानै आनजाद नायहरो आरो बेखौ बुंदों आरो सुखुनिख्रुइ दुखुआसो बांसिन सुबुंनि संसाराव सुखुआ एसेल'सिन बेनोथ' संसार जानांगोन रोंसार नङाब्ला दुखुआ बोनानै लांगोन हाखरसिम सुबुं माहारिनि जिउआव सुखुनिख्रुइ दुखुआ बांसिनखा जेरै अखाफोरनि सोराङा खमसिन खोमसिया बांसिन थिग बेनोथ' मोनसे संसार होनदों आरो बेखौनो जोङो मोनसे संसार होननानै गावनि खाफाल होननानै साननानै लानांगोन आरो नङाब्ला जोङो सहायनो हानाय गुन गैयाब्ला जोङो गोथै हाखरसिम बोनानै लांजागोन होननानै थारमाने खायफाया दुखुखौ सहायनो हायैनि फासोंनानै थैयो मुलि जानानै थैयो बेखौ बुंदों आरो जेनेबा बेखौ बुंदों आरो ओंखायनो सहायनो हानाय गुना सुबुं माहारिनाव थानांगौ सुखु दुखुआ मोनसे माया गेलेनायसो नालाय ओंखायनो जोङो सुखुखौ सुखु होननानै साननो नाङा दुखुखौबो दुखु होननानै साननो नाङा सुखु दुखु मिलायनानैसो मोनसे संसारखा नालाय बेखौनो बुंदों आरो बे खन्थाइनि गेजेरजों दिनै जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ 10 खोन्दोनि लिमारि खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय गावनि राफोद आखाइजों सुजुनाय लिमारि खन्थाइ नोंथांमोना खोनासंनानै गोजोननाय मोनबाय जानांगौ जों आरोबाव भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै जोबनायाव गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय